BLT नि गिबि मुंख्लं अन्थाइग्रा बड'सा बिथाङा उदालगुरि जिल्लानि नैबे खाग्राबारि ओनसोलनि बिथाङा बे ओनसोलखौ गोबां बिहोमा होनानै दैदेनदोंमोन बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानायनि थांखिजों जिबायदि सोमावसारदोंमोन बे सोमावसारनायाव बिथाङा मैखोमै बाहागो लादोंमोन नाथाय बिथाङा अबथिरा 1992 मायथाइयाव मुंख्लं जादों सुथुरनि आखायाव आरो बिथांनि मावनाय दांनाय बिथांनि सानस्रि आरो आदर्शखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बे ओनसोलनि गोरों गोरा मेलेमजिबि बिथांमोना खौसे जानानै 2004 मायथाइनिफ्राय जोहोलाव अन्थाइग्रा बड'सा भारत नाङारि बुलुर बादायलायनाय होननायनि मोनसे बहाय बुलुर बादायलायनाय एबा भलिबल कम्पिटिशन खुङो आरो बियो देग्लाय 21 बोसोराव आगान सुरबाय जानुवारि दाननि 7, 8, 9 सानथामनि हाबाफारि लानानै नैबे गेलेग्रा फोथारावनो खुंनो थाखाय जोंनि खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खाग्राबारि आनसलिक गेलेमु आफाद लोगोसे बे ओनसोलनि गोरों गोरा मेलेमजिबि बयबो साखाफारा जादों 7 खालि गासैबो टीमा सफैगोन 8 जानुवारि खालिनिफ्राय फुंनिफ्रायनो बे हाबाफारिजों लोगोसे बुलुर बादायलायनायाबो जागायजेनगोन बेनिफ्राय 9 जानुवारि खालार खालि जोबथा गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवनो थाखाय बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा बाहागो लाफैगोन आरसि एबा जों ओनसोलनि रायजो राजाया 8 खालारनिफ्राय बे बादायलायनायखौ खुंनो थाखाय जेरैबायदि साखाफारा जानांगौ बे साखाफाराया जोब्बाय टीमखौ दोननाय बिथांमोनखौ जाहोनाय गेलेनायनि थाखाय जेरैबायदि अफिसियेल पारमिशन जेरैबायदि नांगौ बेखिनि हाबाफारिखौ जोङो मावफुंजोब्बाय गोजोनथाव बाथ्रा बर'नि सासे मिलौदो सेरजा हुगिरि डक्टर गोमोथाव बसुमतारी बिथांखौबो जोङो बे हाबाफारियाव सेरजा होनो थाखाय खावलायनाय जादों आरो बिथाङाबो 9 खालार खालि फैगोन दा बेहाय अल इन्डिया इनभाइटेशन हिसाबै एबा भारत नाङारि हांख्रायनाय बुलुर बादायलायनाय महरै दिल्लीनिफ्राय टीम दङ झारखन्डनि दङ गुजरातनि इनकाम टेक्स फैगोन मालिगाव रेलवे बेबायदिनो जोंनि ओनसोलनिफ्राय भेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननिफ्राय मोनसे टीम थागोन सरभग बेबायदिनो गासै मोन 8 टीमा बे गेलेनायाव बाहागो लागोन आरो जोबथा बादायलायनायाव जाय देरहासार जागोन एबा चेम्पियन बिथांमोननो 50,000 बान्था होनाय जागोन आरो जेननायनो 30,000 बान्था होनाय जागोन दा गासैबो साखाफाराया जोंहा जोब्बाय फिसा फिसौ जिखिना दङ बेखौ गाबोन समफोरनि गेजेराव जोङो फोजोबनो थाखाय खामानि मावगासिनो दं आं रायजो राजाखौ खावलायगोन जिहेतु बे बुलुर बादायलायनाया जोंनि ओनसोलाव मोनसेल' बुलुर बादायलायनाय जाय भारत नाङारि खुङो थांनाय कभिडनि समाव बे गेलेनायनि जि मोनसे थासारि बा बे गेलेनायनि हाबाफारिखौ एसे जोङो खमायनो गोनां जादोंमोन नाथाय 2021निफ्राय जों आरोबाव खालामदों आरो देग्लायहै जोङो बेखौ बांसिनै गाजा गोमजायै जों खालामनो नागिरदों दा बेखायनो बे ओनसोलनि गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ 8 आरो 9 खालाराव बयखौबो फैनो थाखाय आं खावलायगोन आरो 9 खालाराव जिहेतु बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा फैगोन दा बेखायनो फाइनाल गेमा एबा जोबथा बादायलायनायखौ जोङो मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय होगोन दा बेखायनो बयखौबो आङो खावलायहरदों जाहाथे बयबो लैहोर फैनानै गेलेनायखौ नायफैयो लोगोसे बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय सासे मुंख्लंखौ बयबो जाहाथे मान होफैयो आं बेखौनो खावलायहरो Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare. Indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.